बन सोलायदोंमोन दंफां दाननो थांदोंमोन एनडिपि होननानै गावथार जाबाय आथिं बायनाय आखाइ बायनाय नोरजिया जानाय गोबां थाबाय दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों फुरा बड'लेण्ड नङाब्लाबो बिटिआर लाबोबाय बे गासै दुखु खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोननि जोंनि आन्दोलननि गेजेरजों बेनि थाखायबो खेबसे आखाइ खबना नोंथांमोनखौ खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर बर'फोरखौ मुगैयोमोन बिटिआर जानायनि उनाव गोबां हारसा मानसिया गोबां राजबंसि मानसिया गोबां साननो हानाय मानसिफ्रा फेसबुकआव लिरदों टुइटाराव लिरदों बर'फोरखौ मुगैनो नांला बर'फोरखौ मुगैनो नांला मानो बर'फ्रा गावसिनि राजखान्थिनि भबिसतखौ नायनो गोरों जाथि जाबाय बिसोर दिनै थामथि खेबनि थाखाय एकर्ड खालामनो हानाय मोनसे जाथि जाबाय बर'आ बर' हिसाबै थांनानै थानो थैनोबो गिया संग्राम खालामनानै बर'फ्रा दिनै बे अबस्थासिम फैबाय बेनिखायनो बर'फोरखौ मुगैनो नांला राजबंसिया बुंदों दिनै जों होबथानानै मा जानो कमतापुरनि बिखायाव बिटिआर खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम बेखौ जों होबथादों होबथामालाय मा जानो भारत सरकार आसाम सरकारा बिसोरनो सुक्ति खालामनानै होबावबाय बेनिखायनो गाबोन राजा लामायाव थांनानै कमतापुरनि बाथ्रा बुंनानै बर'फोरनि हेंथा बाथ्रा बुंनानै आन्दोलन खालामनानै जेबो लाब गैया बिथांमोननि बिरुद्धि खालामनानै जेबो लाब गैला दिनै बुंदों बेनिखायनो बेफोर जोंनि देरहानाय दाबायदि बोथोर बर' मानसिफ्रा फाथो फानो बर' मानसिफ्रा माइ फानो बर' मानसिफ्रा बेसर फानो दालि फानो मारवारि माहाजोननो बाङालि माहाजोननो बरपिटिया माहाजोननो बाखियाव फैसा बिनो थांदों मारवारि माहाजोनाव बाङालि माहाजोनाव बरपिटिया माहाजोनाव ओंखाम जाहोदों थालिर बिलाइयावसो थोरसियाव नङा जाखांनानै गाव जानाय जायगाखौ गोबोरखिजों नङाबा हाब्रुजों लिरनानै होबोनांदों जोंखौ मुगैयोमोन साम' जाग्राखाय जोंखौ मुगैयोमोन एम्फौ एनला जाग्राखाय हाग्रा बंग्रानि जिब जुनार मैहुर खालामनानै जाग्राखाय जों मुगै जाबोदोंमोन अफिसारफ्रा हारसा केरानियाबो हारसा पियनाबो हारसा बर' जायगायाव बर' गामियाव सेन्सास खालामनो फैदों अफिसियेल मानिबा सार्भे खालामनो फैदों बर' गामियाव हाबफैबाय मोनसे बर'नि न'खराव हाबबाय सोंबाय अपना लोगों गाँव कोनर नाम की खिन्थाबाय थालिरबारी आमार गाँव कोनर नाम थालिरबारी हारसा अफिसारा बुजियाखिसै थालिरबारी माने की अखमिया ट्रान्सलेट कर दियो राव दानस्लायनानै खिन्था बै न' बिगुमाया असमियानि खिन्थाबाय थालिरबारी माने कलबारी लिरनानै लांबाय हारसा अफिसारा कलबारी दिनै बर' गामिया थालिरबारियाव थालिरबारिनिफ्राय कलबारियाव महर सोलायलांबाय दरसे गामियाव थांबावबाय मोनसे बर'नि न'खराव हाबबाय सोंहैबाय नोंथांमोननि गामिनि नामा मा नाम खिन्थाबाय जोंनि गामिनि नामा औवाबारि आं बुजियाखिसै औवाबारिखौ मा बुङो हारसानि खिन्थानांबाय बासबारि औवाबारिया दिनै बासबारि जालांबाय मोनसे दैमा मोनबाय बे दैनि नामा मा दैसां बुजियाखिसै मा दैसां खिन्थानांबाय हारसानि दिनै आइ दैया आइ नदी जालांबाय
बर'खौ बेसेबां गादबबोदों, बर'खौ बेसेबां सोबख'बोदों, बिसोरो बिसिनि अफिसारफ्रा, बिसिनि केरानिफ्रा, बिसिनि पियनफोरा आरो जोंखौ सा सानजा भारतनि आसामनि गोहो गोरासिन हारि होननानै आरो बे हारिखौ सिंखावनो हायाबा, बे हारिखौ थेर बेथेर खालामनो हायाबा बृहत्तर असमिया जाथि दानाय थांखिया जाया। बेखायनो बर'खौ थुब्ला सिंखावदों, स्प्लिट खालामदों, धोरोमजों, हारिमुजों, समाजजों, रावजों। दिनै बरपेटायाव थां, दिनै नलबारियाव थां, दिनै बरमायाव थां, बर' रोङि बर', दख'ना गानि बर', धोरोम सोलायलांनाय, सारि गाननाय, मेख्ला गाननाय, हारसा रायलायनाय, बेखौ सोर खालामदों? जोंखौ सिंखावदों। गार' गैयामोन गार' जाबाय, राभा गैयामोन राभा जाबाय, सन'वाल गैयामोन सन'वाल जाबाय, मिसिं गैयामोन मिसिं जाबाय। जोंखौ दिनै सिंखावबाय। दिनै बेखौनो मोनदांनानै धुबुरियाव फरायनो थाहैनाय बर' सेंग्राफोर, क'क्राझाराव फरायनाय बर' सेंग्राफोर, कटन कलेजाव फरायनो थांनाय बर' सेंग्राफोर, दरंआव फरायनाय बर' सेंग्राफोर ज' जानानै सानदों, सम थानायावनो गोमालांनो नागिरनाय बर'फोरखौ रैखा खालामाब्ला बर'आ सारि गानजोबसै, बर'आ मेख्ला गानजोबसै। बिनि थाखायनो खामानि मावनायनि सम जाबाय। सोर मावनो खामानिखौ? आफाद जोनोम दिनै सानलाय हलाय क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव। सिगाङाव दुलाराय नंग्रोआमोन, बुखावजायै गवालपारा जिल्लाल'मोन। आनडिभाइडेड गवालपारा जिल्ला एबसुखौ जोनोम होनाय जाबाय, दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनाय जाबाय। आरो मानो गवालपारा जिल्लायावल' दानो सानबावनानै, सिन्था खालामबावनानै दुलाराय खालामदिनि दुलाराय भारतआव जेराव जेराव बर'फोर दं बे जायगायावनो एबसुखौ दादिनि, एबसुआ खामानि मावदिनि। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम। आरो बे आफादनि गायसनगिरि आफादगिरियाबो बिथांमोननि सिमलानि बानेश्वर बसुमतारी। बिथाङानो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाजेनबाय। जोनोमनि उननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नुबाय कम्पालसारि असमिया फरायनो थिनदों, कम्पालसारि हारसा रायलायनो थिनदों। गुवाहाटियाव दख'ना गाननो हाया, मेख्ला गाननांगौ, सारि गाननांगौ। अफिसनि साइनबर्डआ हारसा। क'क्राझारफोर बायदियाव मा खालामबायनो, बाल्थिङाव गोबोरखि लानानै हारसाजों लिरनाय साइनबर्डखौ फुखोमोरदों एबसुनि मावथिफ्रा। जातीयताबाद, नेसनेलिज्म जायखौ जों बुंदों, हारि मोजां मोननाय माहारियारि बाद, बेखौ सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। लोगो मोनबाय बर' थुनलाइ आफादखौ। गुदि फरायसालियाव बर' बिजों थिसननांगौ, गेजेर फरायसालियाव बर' बिजों थिसननांगौ, हाइ स्कुलाव बर' बिजों थिसननांगौ। जों सोलोंगोन बर' बिमानि राव, जों सोलोंगोन बर' थुनलाइ। आन्दलन खालामबाय बर' थुनलाइ आफादा, साहित्य सभाया। आरो बे सोमावसारनायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों बाहागो लाबाय। सोमावसारनायनि उनावसो 1963 मायथाइयाव क'क्राझार जिल्ला आरो गोदोनि उदालगुरि महकुमायाव बर' बिजोंखौ गिबि खेबनि थाखाय एलपि स्कुलाव थिसनजेननाय जानायसै। आरो बेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बाहागो लाबोदों। समब्रा समब्रि बर'फोरनि गेजेराव राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय, पिटिसिए। बर'फ्राबो राजखान्थि भाबै सांग्रां जानांसिगौ, पन्सायत इलेक्सनाव देरहानांसिगौ, एमएलए इलेक्सनाव देरहानांसिगौ, एमपि इलेक्सनाव देरहानांसिगौ, मन्त्रि जानांसिगौ, राजनितिकआव बाहागो लानांसिगौ। राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय, पिटिसिए।
आरो बिथांमोना थांखि लाबावबाय जों आसामनिफ्राय जुदा जागोन जेसेबां ट्राइबेल हारिफोर दङ ज' जानानै बे ट्राइबेलफोरनि थाखाय आलादा उदियासल रायजो नांगौ बिनि थाखाय सोमावसारबाय आरो बे सोमावसारनायावबो दुलाराय बर' फरायसाफोरा मैखोम बाहागो लाबाय जायनि थाखाय पन्चायत इलेक्शनाव देरहाबाय एमएलए देरहाबाय एमपि देरहाबाय बर'फ्रा राजनीतिक भाबै सांग्रां जाबाय 1986 मायथाइयावसो गोदोनि दरं जिल्ला दानि उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव एबसुनि कनफारेन्स जाबाय जथुम्मा जाबाय बे जथुम्मायाव थांखि लाबाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननांगौब्ला जोंनो आलादा रायजो न'खरखौ नांथारगोन सेपारेट स्टेटखौ नांथारगोन नामखौ दोनथ'वाखैमोन हमलेन्ड होननानै बुंदोंमोन न'खर होननानै बुंदोंमोन बे जथुम्मायावनो थांखि लाबाय बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनो जोंनो आलादा न'खर नांगौ आरो बे जथुम्मायावनो क'क्राझार दतमानि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एबसुनि आफादगिरि खालामदों बिथाङा आफादगिरि जानायनि उनाव थान्दै मेलाव थांखि लानायखौ मावफुंनो थाखाय साख्रिबो गारबाय इनकाम टेक्सनि अफिसारमोन साख्रि गारनानै बोसोरसे 1986 बोसोरसेखौ मोबिलाइज खालामबाय बहा बहा बर' मानसि दं मिंमां सिलाफोथार जनाय सिमेन्ट सापुरि गगामुख नगाव मरिगाव डिमापुर माइबं बेरायजोब्बाय नायजोब्बाय बुंनानै फैबाय बयबो सांग्रां जानांसिगौ सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो जांख्रिखांनायाव बाहागो लानांसिगौ मोबिलाइज खालामनायनि उनाव 1987 मायथाइनि 2 मार्चआव बिथाङा फोसावजेनबाय क'क्राझार कलेजनि गेवलां फोथाराव जे जोंनो आलादा रायजो नांगौ मेम'ने नाम होबाय भारत सरकारनो बै समनि प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीनो आसामखौ बुखावनानै जोंनो सेपारेट स्टेट बानायनानै होनांगौ 2 मार्चनिफ्राय सोमावसारनाया जागायजेनबाय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय सोमावसारनायाव मा जालांखो सोर बुख्रुब जाखो सोर जेल जाखो बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ उन्दै उन्दैफ्रा मिथिया जानो हागौ गिदिरफ्रा मिथिगौ बोसोरसेनि उनाव 1988 मायथाइयाव गोदोनि धुबुरी दानि क'क्राझार जिल्लानि बासबारियाव एबसुनि कनफारेन्स जाबाय आरो बे कनफारेन्सआव थांनो मोननाय थानोबो हागौ बेवहाय बे कनफारेन्सआव डेलिगेटआव बिथाङा गिलु बालु स्पिच होदों आरो बिथांनि स्पिचआ दिनैबो जोंनियाव आखायाव भिडिअ दङ बिथाङा होनदों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि खालामनो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय हिनजाव हौवा जांख्रिखां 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 संग्राम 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 रेभलिउसन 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 जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय बिथाङा बे थान्दै मेलाव स्पिच होदों आरो बेनिफ्राय बे थान्दै मेलावनो नामखौ दोननाय जाबाय सेपारेट स्टेटनि नामखौ दोननाय जाबाय बड'लेण्ड आरो बेनिफ्रायनो दिनैसिम बड'लेण्ड नामा रायखांजाबोबाय खाफाल हावरिया बर'फ्रा बिथाङा आन्दलनखौ दैदेनबाय थानाय समावनो मालाबा केलकातायाव मालाबा मुम्बाइआव मालाबा दिल्लीयाव थाखुमादों बिथाङा खारखुमानानै आन्दलन खालामदों बिथाङा नाथाय लोमजाबाय हस्पिटालाव लांनांबाय खेबले खेबले गोदान गोदान डक्टरनियाव देखायबाय जोबनायहालागै रिपर्ट मोनबाय
रायजो राजाफोरखौ बर' फिसाफोरखौ दुखु मोनजानो गिनानै खिन्थायाखै जे आन्दलननि लिडारा मा बेमार जाखो। उनाव मिथिबाय बिथाङा ब्लाड केन्सार जादों। मुम्बाइनि टाटा मेमरियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव थिसनबाय, इन्जेक्शन होबाय, केम' होबाय, केन्सार पेशेन्ट। बिथांनि खानाया गुजोबबाय। दिनै बिनिखायनो बिथांखौ जों थफि हमनाय सावगारि नुयो। बे बुब्लियावनो भारत सरकारा आन्दलननि दैदेनगिरिफोरजों सावरायनो थाखाय लाइजाम हरबाय आरो आन्दलननि दैदेनगिरिफ्रा एबसु बिपिएसिआ लाइजाम हरफिनबाय जे जों आसाम सरकारजों सावरायनाय नङा आरो जों आसामाव सावरायनाय नङा, सावरायनाया आसामनि बाहेराव जानांगोन आरो आसाम सरकारल' थानायाव जों बाहागो लानाय जानाय नङा। भारत सरकारनिफ्राय लिंहरफिनबाय, सावरायनाया दिल्लीयावसो जागोन आरो भारत सरकारजोंसो जागोन। बे लेखा सावरायनायाव बाहागो लाबाय। लोमजानाय देहाखौ लानानै खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, खेबब्रै नङा, खेबबा बिथाङा सावरायलांदों। खेबबा सावरायनायाव बाहागो लानायनि आगोल बिथांखौ आमेरिकायाव बेमार फाहामनो लांनायनि थिग जाबायमोन। नाथाय खाफाल हावरिया भारत सरकारा बाथि खेबनि थाखाय सावरायनो बिथांखौ लिंहरबाय। बेमार फाहामजानो थांनो गोनांखौ केन्सेल खालामनानै बाथि खेबनि सावरायनायाव बाहागो लाबाय। सावरायनाया जोबखांनायनि उनाव देहाया गाज्रिसिन जानायलाय मुम्बाइनि टाटा मेमरियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव फिन थिसनफिननाय जाबाय आरो बेयावनो बिथांखौ थैखासिगोनखौ मिथिखानानै गावनि सोमावसारग्रा लोगोफ्रा बेमारिफोरनि बिसनायाव जफानानै सोंदोंनो, रेकर्डिं खालामनानै लाखिदों, आदा नोंनि जोबथा लुबैनाया मा? नोंनि लास्ट उइसआ मा? मोदै रथ' रथ' गाबनानै बुंलांदोंनो बेमारिफोरनि बिसनायाव उन्दुनानै, आंनि जोबथा लुबैनाय, आंनि लास्ट उइस, बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन आरो बर'आ गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन। बेनो आंनि लास्ट उइस, बेनो आंनि जोबथा लुबैनाय। 1990 मायथाइनि 1 मेआव जों बयखौबो सोगाबनानै बिथाङा रुंसारि जालांबाय। सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, दिनै प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेमारिफोरनि बिसिनायाव मोदै रथ' रथ' गाबनानै थिनलांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थिनलांनाय खामानिखौसो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। गुबुन जेबो हाबाफारि मावाखै, बांद्राय जेबो मावनो नागिराखै, दुगामारा जेबो मावाखै। बड'फाया थिनलांनाय हाबाफारिखौ जों मावगासिनो दङ आरो आलादा रायजो सोरजिनो बिथाङा थिनलांदों, जांख्रिखांनाय लाबोनो थिनलांदों। बे लेखा 2009 मायथाइनिफ्राय बिटिसि मोननायनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिनि आन्दलनखौ दसे सम दोनथ'नाय जाथोंसै, बे रिजलिउसनखौ उदालगुरिनि माजबाटआव जानाय एबसुनि कनभेनसनाव बोखांना लाफिनदों आरो बोखांना लाफिननानै बिथांनि दैदेननायाव बड'लेण्ड रायजो सोरजिनो सोमावसारनायखौ जागायफिननाय जादों। प्रमद बर'नि दैदेननायाव अन्ध्र प्रदेशखौ बुखावनानै तेलेंगाना रायजो खालामबाय। जोंनिया थालांलायबाय। बेनिखायनो जोंबो वाइ अनलि तेलेंगाना, वाइ नट बड'लेण्ड साइनबर्डआव लिरनाय नुदों नोंथांमोना। आरो बेनिखायनो बर'फोरनि गेजेराव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारग्रा आफादफोरखौ ज' लोगोआव लाफानानै सोमावसारबोदों। सोमावसारबोयै खेबनै लकसभा बिसायख'थि लोगो मोनबाय। खेबसेयाव मेनिफेस्ट'आवनो लिरबाय बिजेपिआ जे जोंनो फरो, जों सरकार दानो हायोब्ला नोंथांमोननि जेंनाखौ जों सुस्रांनानै होगोन। जोंनिया बुंबाय ओरैनो बुंनानै जों बोरै बिसास खालामनो? इलेक्शननि मेनिफेस्ट'आव लिर,
इस्ताहाराव लिरनानै होबाय सरकारबो दाबाय देरहालांनानै बिजेपिनि प्रेसिडेन्ट राजनाथ सिंहआनो नखर मन्थ्रिबो जाबाय नाथाय जोंनि जेंनाया सुस्रांजायाखिसै नैथि खेब लकसभानि बिसायख'थि फैबावबाय बेयावबो आसामनि बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा सेन्ट्रेल बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफोरजों सावरायबाय जे जोंखौ मदद खालाम जों नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांगोन जोंनिफ्राय बुंबायदांब्ला थांनाय 5 बोसोराव जोंखौ थगायबाय आरो फैगौबो थगायबावोबा जोंनि थाखाय मा खालामनो बिथांमोना जोंखौ बिसास खालाम जों नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांगोन बे लेखा तेजपुर लखिमपुर गुवाहाटी गुबुन गुबुन समस्तियाव बर' मानसिफोरखौ भट होनो खावलायबाय होबाय देरहाबाय सरकारबो दाबाय दा दिनै जोंनिफ्राय बुंबाय सरकार दाखांनायनि उनाव जों जोंनि बिबानखौ मावफुंबाय एबार नोंथांमोननि बिबान जोंनि जेंनाखौ सुस्रांनाय होनांगौआ बिथांमोना जोंनो स्रोद आइडियाफोरखौ होबाय जे बबे बबे एरियाखौ लानानै बिथांमोना बड'लेण्डखौ बिदों सिमाखौ बोरै बानायनो आरो नोंथांमोना मा मा नांगौ मा मा डिमान्ड दं नोंथांमोननियाव जोंनो साबमिट खालामदो नोंथांमोना जुदि सेपारेट स्टेटनि गाहायाव फैनो हायोब्ला दाजाब दानख' खालामनानै गोदान सुक्ति थार्ड टाइमनि थाखाय थामथि खेबनि थाखाय मोनसे सुक्ति खालामनायनि लामाखौ लादिनि जों खिन्थानो हायाखैमोन बबे गामिखौ दानख'नो बबे गामिखौ सोदेरनो मा मा बिनो मोननै खारनाव जों खिन्थानो हायाखैमोन एक नाम्बार गाराङावफोरनि हेंथा 2 नाम्बार जोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो राजनितिक बे मोननैनि थाखाय जों नोंथांमोननो खिन्थाबोनो हायाखै जायगा जायगा जों मिटिङाव बुंबोदोंल' दाजाब दानख' टेबोलाव सावरायनाय जागासिनो दं भारत सरकारा थामथि खेबनि थाखाय जेंना सुस्रांनो आवगायबोबाय मा रोखोमनि जेंना सुस्रांगोन जोंबो मिथिथ'वाखै उनाव खिन्थानोसै बेखौनो जों बुंबाय थानो गोनां जादोंमोन जों स्रोद मावखादों जे बबे गुबुन हारि बांसिन थानाय गामिखौ जों दानख'नायबो दं सोनायबो दं एक्सक्लुसन एन्ड इनक्लुसन होननाय दंखायो दा जों बे हाबाफारिखौ स्रोद खालामदों मा मा दाबिफोर थागोन मा मा जोंनो नांगौ बेखौ जों स्रोद खालामदों आरो स्रोद खालामनाय बायदियैनो टेबोलाव सावरायबोबाय थानाय बायदियैनो फैयै थांनाय 27 थारिखआव जानुवारि दाननि 27 थारिखआव एनडिपि गावस्रानाय मोनब्रै आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनबा आफादा सहि होनाय बिटिआर एकर्डआ जानानै थांबाय बेखौ नोंथांमोना बयबो मोनथिगौ बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोनथाम आसा खालामनो हायो बारा बोफ्ले बाथ्राफोरखौ रायलायालाबानो मोनसे आसाया जाबाय बे एकर्डनि गेजेरजों बिटिआरनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखायबो सेटेलाइट काउन्सिल मोनफानाय जाबाय गैयामोन बर'फ्रा मिसिं अट'नमास काउन्सिलाव दं राभा अट'नमास काउन्सिलाव दं कार्बि अट'नमास काउन्सिलाव दं देउरि अट'नमास काउन्सिलाव दं सनवाल डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिलाव दं काउन्सिलनि सिङाव काउन्सिल जाया उइदिन काउन्सिल जाया बेनिखायनो सेटेलाइट काउन्सिल बबेबा खनायाव बर' गामि दं बबेबा हारसा गेजेराव मोनबा गामि दं बबेबा बाङालिफोरनि गेजेराव 3 गामि दं बै गामिफोरखौ नागिर बे काउन्सिलनि गेजेरजों स्कुल लुनो लामा लुनो लाइब्रेरि लुनो मन्दिर लुनो बाथौ थानसालि लुनो फान्ड हरनाय जागोन सेटेलाइट काउन्सिल आरो बेखौ सालायनाया मोनथाम मनिटरिं मोनसे कमिटि थागोन बाहेरावबो थागोन काउन्सिलावबो थागोन आसाम गभर्नमेन्टआवबो थागोन आरो बियो फैगौ आसाम एसेम्ब्लिनि बाजेट सेसनाव बिल पास खालामनानै बे काउन्सिलखौ फाइनाल खालामनाय जागोन बे मोनसे 2 नाम्बारा जाबाय दा जेराव बिटिसि दङ
बे बिटिसिखौ माखासे गामिखौ दानख'नानै आरो माखासे बर' गामिखौ दाजाबनानै बे गोदान बिटिआरखौ खालामनाय जागोन 6 मासनि उनाव मोनसे कमिसन दानानै कमिसना नायबिजिरनायनि उनाव 6 मासनि उनाव बै गामि दाजाबनाय आरो दानख'नाय बेखौ खालामनानै आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्ट दानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्लानि मैखोम बर' थानाय जायगाफोरखौ बे गोदान बिटिआरआव सोनाय जाथों आरो जायफ्राव सासेबो नखरसेबो बर' गामि गैया सीमायाव थानाय काउन्सिल आरो आसाम बे बर्डाराव थानाय जायगाफोरखौ गोदान काउन्सिलनिफ्राय दानख'नाय जाथों बे बाथ्राया रोखा रोखा लिरनाय दं आरो बिनिखायनो गोदान काउन्सिला माखासे जिल्ला बारायनानै साब डिभिजन बारायनानै गसाइगाव जिल्ला मानास जिल्ला भेरगाव जिल्ला बेथिंजाय हलंगि गुबुन गुबुन जिल्ला खालामनानै गोदान काउन्सिलखौ खालामनाय जाबाय आरो बे काउन्सिलाव गोबां माखासे डेभेलपमेन्ट सिगाङाव बिटिसिआव डिसिखौ सामलायनो हायामोन मोनामोन एसपिखौ सामलायनो मोनामोन हायामोन आरो बेहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायोमोन बेखौबो सामलायनो हायामोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव दा सिअ सिइअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बियो थाबाय आरो आईजीपी पुलिस अफिसार आईजीपी नि जायगायाव डीआईजी बियो फैबाय आरो डीसी आरो एसपीआ चिफ दानि गोदान काउन्सिलनि चिफनि कनसेन्टजोंसो बिनि खामानिफोरखौ मावनो हासिगोन बे बाथ्राफ्रा बेयाव लिरजोबनाय दङ नोंथांमोनाबो फरायनो हागोन सिगाङाव सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय काउन्सिलाव फैनाय फैसाया थ्रु स्टेट आसाम गभर्नमेन्टनि गेजेरजोंसो फैयोमोन जायनि थाखाय गोसोबायदि खालामनो हायामोन नाथाय गोदान एकर्डआव 280 इन्डियान संबिजितनि आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै आरो बेखौ फैगौ पार्लियामेन्ट सेसनाव बिल लाबोनानै सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय फान्डखौ डाइरेक्ट काउन्सिलसिम हरनाय जाथों बियो लिरनाय दङ दा बेनिखायनो बेयाव गोबां माखासे सुबिदाफ्रा दङ आरो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जायखौ बिटिसि एकर्डनि आगोलावबो बिदोंमोन मोनाखै सिआइटि मोनदों सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि मोनदों उनाव स्टेट इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनदों सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ मोनाखैमोन दिनै बे एकर्डआव लिरनाय दं आरो बे जायगायाबो मेनसन दं बरमायाव खालामगोन होननानै बिदिनो लिरनाय दङ आरो एनआईटि आईआईटि नि उनावनो एनआईटि इन्डियान इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि बिनि गाहायावनो एनआईटि नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि बेखौबो उदालगुरियाव लुनाय जागोन होननानै बे एनआईटि नि बाथ्रायाबो दङ दा बेनिखायनो बे एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि भेन्सार स्कुल भेन्सार कलेज हा फाट्टा मोनि फोरोंगिरि मोनि बे गासैबो फिलाप जाजोबनांगौ स्कुला प्रभिन्सियलाइज जानांगौ कलेजआ प्रभिन्सियलाइज जानांगौ काउन्सिलनि बाहेराव थानाय बर' स्टुडेन्ट थानाय कलेजफ्राव बर' एमएल प्रफेसार एपइन्टमेन्ट होनांगौ बे बाथ्राफ्रा लिरजोबनाय दं फरेस्ट लेन्डआव हा फाट्टा जानांगौ बे बाथ्राफ्रा लिरजोबनाय दं बर' रावा आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे लिरनाय दं बेनिखायनो बे एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड मोनहैनायनि फुरा बड'लेण्ड जाहैनायनि लामाया दिनै मोनसे क्लियार बेरखांनानै दङ आरो जोंनि पलिसिया जाबाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोनो हाखांनायनि उनाव जायफोर जायगायाव जोंनि नाफाम मानसि सासेबो गैया बेखौ गारखांनायनि उनाव जोंखौ 20% होननाया जोंखौ 30% होननाया जेब्ला बियो 50%आव थांबाय जों बुंनो हागोन जोंनि जायगायाव जोंहा 50% दं जोंनो सेपारेट होनांसिगौ बे बाथ्राखौ जों जाहाथे होनहैनो हायो बे बाथ्राखौ जों क्लियार खालामनो नागिरदों मानोना जोंनि दावबायनाय लामाया
जोबाखै आगानथाम जों फैबाय बिनि गेजेरजों जों फुरा बड'लेण्ड नङाब्लाबो जौगानायनि खामानि मावलांनानै बड'लेण्ड मोनहैनायनि लामाखौ स्रां जों एवस्रांनानै दोनलांनि बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनाबो सानसुमै नोंथांमोनाबो बे एकटनि बाथ्राफोरखौ फरायनानै नायजोबगोन बुजिनो नाजागोन आं खावलायो आं फैनि दा नील आर्मस्ट्रंआ बेसेबा मायथाइयावनो अखाफोराव थांखांबाय बेसेबां मायथाइयाव थाङामोन आं एक्जाक्ट गोसोआव गैला आमेरिकानि जानानै थांबाय आरो बेनि उनाव कल्पना चावलाया मंगल ग्रहआव थांबाय फैफिनबाय आमेरिकानि हायाव बाहांहां 1 मिनिट ना बेसेबांबाल' नांसिगौमोन हायाव बानो रकेटआ बेरफ्रुनानै कल्पना चावलाया थैलांबाय बेनि उनाव नासानि जानानै आमेरिकानि नासानि जानानै आइजो साइन्टिस्ट सुनिति उइलियामआ अख्रांमायाव खेबनै दावबायहैबाय दा मानसिया बिराद जौगाबाय नैबे जों थाग्राया ग्रह मोनसे बुहुम बेनि अनगा गुबुन ग्रह दङ बे गुबुन ग्रहआव दै दंना गैया बार दंना गैया अक्सिजेन दंना गैया जिब जुनार थानो हायो ना हाया आनजाद नायनायाव बेस्थ मालाय गुबुन हादोरनिया मा खालायनो रकेट थिनहरदों मानसि थाङाखै मेसिन दं बेवहाय हा खेबखांनानै लाबोदोंनो दै लाबोदोंनो लाबोनानै टेस्ट खालामनानै नायदों जिब जुनार थानो हाथाव नंगौना नङा सैमा हरफादोंनो गोजौआव बे सैमाया थैबोगोन ना गोथाङै फैफिनगोन थैबा बुजिबाय बेयाव जुनार थानो हाया जिब जुनार थानो हाया गोथाङै फैफिनबा बुजिबाय बेयाव जिब जुनार थानो हायो दिनै इसिबांसिम दावगानायनि उनाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर'फोरनि सोलोंथाइनि पारसेन्टआ लिटारेसि पारसेन्टआ लेखा रोंनायनि हारा एबसुआ सेन्सास खालामनानै दिहुननाय बायदिब्ला 100 जनाव 100 सायाव 40 जनाल' 40% गावनि नामखौ कलमजों लिरनो रोंगौ आरो फरायनो रोंगौ होनबा बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै मोदै रथ' रथ' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगौ दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांखि लादों फोसावदों खामानि मावनो ओंखारदों गमामा बर' माहारिखौ गेरेमसा हारि महरै गायसनमारनांगौब्ला बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइ जौगाहोनायनि जांख्रिखांनाय लाबोनांगौ सोलोंथाइ दावगानायनि जांख्रिखांनाय 40%ल' लिरनो फरायनो रोंगौ 40% खौ जोङो 70